iPhone video Zimanau नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय दिनै जों मादै मोनाव थांनो नागिरदों मादै माने बे मादैयाव नङा दा खुसिन मादैयाव नङा ओमफ्राय खाथियावनो न' खाथि ओमफ्राय जों दा नारें जुम्ब्रा जानो नागिरदों लोगोफोर लगायग्राबो नै मादै बिसुनसो जों दांनो हाया मानोना आयौ जि मोदोमबाय Tasty. Terus gendang. Ngoi. Naring jumbla. Logasna nei adi bituna. Zantei. Zansei. Tasty. Goथाव. Zaगोन एसे adi bituna. Gesana goखैना गोदै आलुआखै सुनसै आखाइ सुनसै आखाइ सुबाय जों दा थांसै जाहैसै जागोन नायनोसां एसे Udah tapi sama namanya nanti goथावथार जागासै आङो नै गोसाद्रायोखाय आङो लादेरदों एसे माबा देनानै होदेरबावनो नागिरदों दे देना होदेरबावनो नागिरदों बानलुखौनो थाइनै होखाबाय आङो जाबाय इसोरबोलै थै नामा गाबबालाय गाबा जाबाय थां गारलाबायगोनसो नों दा गारा जानला मोनला ओरैनो सायावल' गारलाबायनो मोदो बानलु होबावदों आयौ एफा गोसा नयथा होबाय आं नयथा नङा माथो आङो दुइथा होखादों आं दहाय थाइथाम होबावदों एसे थगायनानै नालाय नों मायाव नुनो दा थाइब्रै होबावबाय आं माथो देनायखौनो खोनायाखै खानिबो नालाय देखायाखै नों रान दिन नालाय गोसोला एसे नायदो एबार सालुसिगोन दा लगायदो दे संख्रि दाहो जानांगौ नोंसा बिदिनो जाहा ओंख्रि लगायगासिनो ओंखाम बायदि जाना एसे आंहाबो जानोसै बरिया हमनानै जाजोबदो ना हानाय आं दोनो होनबायना आं एसे गोसा मोनखादों बेहाय नों बुरिबाय नालाय गोसा मोनखागोन ना माथो गावनो बोरायबाय प्लेगासिनो नै भिडिअ गनायनि एसे Mending split. Pigeon ko na ba kita ni? Ya pigeon kya? Isi ko nga re para wa ke ma ba. Pan lo kon thai tham sư khading nang. Thai ni dong, thai bi ja bai. Noi tha. Noi chan ma. Yeah. Da se bi ko hang dang. Này làm đâu? Cái sạch hàng. Cái sạch. Nó bị nước cơ mà. Nó vậy. Ayo. Cái gì vậy? जों दा थांगासिनो जाखांनानै गोसा हाला आङो आलु जोबखाबाय गबायसो नै खानाया हो मा औ
जों दा थांसै मादैमोनहा Welcome to my another vlog, Bonhoeffer. ओमफ्राय नै सासेया बोरो ओमफ्राय थाब थाबायसै जोङो खानानै गजोब्बायसो जों दायो फैबाय बेरायनो आलासि जाफैबाय ओरैनो खाथियाव आइसो गाबसैमोन खालामखादों सिखारनानै मा खालामनांगौ सिखारनानै मा खालामनांगौ जों दा बेरायनो फैदों बिसिना फैदों हमथाबावोसो खानायखौनो खाथबजाया फिसाजोखौ खेबबाय दा गावखौ खेबना फिसाजोखौल' खेबबाय थाना आयौ मबाइलाबो मालाय दाम गोसानिथार नामा आइफन बिदो बिमानाव आइफन बिदो बिमानाव ओमफ्राय ब्लगार जाबाय थादो बिबारानो बाराखै लोगोफोर बिबारानो बारा बाराखै बेखौनो बारदों सिनिसै बेखौनो बारदों नै बिथिं दं थांथ'ला लोगोफोर मा हगारजोबदे आरो मा गाखोनो हगारासो एलाय आयौ मानो बुबाय थाखो बेखौ जिरिनाखौ सोर खालामो नानिफा सोर माथो नै एथ' मोजांखौनो लाया जायो सोरबा आलासि जाहैफिनसै नै बिस्रा नै थांनो नागिरबाय रायज्लायनांगौ नामा बिराद जिरिनाया रायलायो थांसैनो थांसै लामा लामा भिडिअ बानायलांदो हाय गेजेराव दोनना थांबाय दा थांसै न'आव बिसोर थांबाय न'आव थांफिनसै दायो बिबार स्कुलनि वाल गोजौ गोजौ जिंजि होयो गाजोल होयो मानोथाय मिथिया स्कुल बिजों बारो आरो गेटआनो बारनो इजिथार लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो अननानै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसै लोगोफोर